खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसामनि तिनसुकिया जिल्लानि खसुजान गामिनि बिश्वजित फुकन मुंनि सासे सुबुङा मैया एनारेल थाव दिफुङाव गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सुबुङा थाव दिफुआवनो खामानि मावोमोन आरो बिथाङा हाबा जानाया 6 दानल' जादोंमोन। पुलिसफोरा फोरमायनाय बादिब्ला बिथां बिश्वजित फुकननि गोथै देहाखौ मैया शुक्रबार फुङाव थाव दिफुआवनो मोन्दों। बिथांनि जिउ गैयै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं बर' हारिनि देरसिन आरो बांसिन रंजाथाव बाथ्रा, मानोना ब्रह्म मुसुखा माला मुंनि सासे लाइमोन आइजोआ मलकुलार ब्रेन साइन्सआव Ph.D डिग्री मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथां ब्रह्म मुसुखा मालाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा कदमथलानि निरन्जन कुमार ब्रह्म आरो गुनाबाथि बसुमतारीनि फिसाजो होनना मिथिनो मोन्दों। डक्टर ब्रह्म मुसुखा मालाया जापान हादरनि सरकारजों खुंजानाय फ्रेन्डशिप प्रग्राम एन्ड दा इन'भेटिभ एसिया प्रग्रामाव गाहामैनो जाफुंसारनायजों लोगोसे वासेदा इउनिभार्सिटिनिफ्राय एडभान्स साइन्स एन्ड इन्जिनियारिं डिपार्टमेन्टनि गेजेरजों मलकुलार ब्रेन साइन्सआव Ph.D डिग्री मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बावैसो सप्तानिफ्रायनो इन्ड'नेसियायाव बांग्रि मावगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे सप्तायावनो बांग्रि मावनायजों थैनाय सुबुंनि अनजिमाया गासै 310 जन जाबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं सासे भिडिअ अफिसारआ 49,000 रां होनो हायैनि खारदों। मिथिनाय बादिब्ला बे जाथाया कामरुप जिल्लानि रामपुराव जादों। भिडिअ अफिसारनि मुंखौ प्रबिन सयकिया होनना मिथिनो मोन्दों। बे भिडिअ अफिसारआ कबिता मुंनि सासे आइजोनि साहा दखानाव सानफ्रोमबो बाखि हिसाबै साहा लोंबाय थायोमोन। बेबायदियैनो 7 बोसोर बियो बाखि हिसाबै साहा लोंदोंमोन आरो गासै बाखि राङा 49,000 रां जाहैदोंमोन होनना साहा दखानदारि कबिता मुंनि आइजोआ फोरमायदों। फन हरब्लाबो रं नाम्बारसो आरो सोर कबिता आं सिनाया होननानैसो बुंहरो होनना आइजोआ फोरमायबावदों। बाथि रादाबाव दं चाइनाया कानाडानि सासे हौवा पप सिंगार क्रिस व'खौ 13 बोसोर जोबथेसालियाव दोननायनि राय मोननाय जाबाय। मख'जाथावदि बे सुबुंखौ 3 आइजोफोरखौ जिनाहारि खालामनायनि दायआव बियो जोबथेसालियाव थानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।